खावलायावनो खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे लिरनि ओइ बरमा लोखिसारा स्वादसाला है बाला माबाया मैदेरा सुनाय गैया मालाय मोजां सिमां नुफुनायफोराव डिस्टार्ब खालामफैयो सिमाङासो देरसिन जादों बेवहाय मोसौ गलियाव मोसौ दं बोरमा दं नुवाखै नामा गोख्रैनो फोथाराव हैना फैथां होमबानो सेंग्रा गिदिर जाखानायखौनो बिदि बुयो नामा सेंग्रा गिदिर सानदोंबालाय माथो सेंग्रा गिदिरनि आखल खिन्थिनो रोङाखै माबायदिथो खिन्थिनांगौ आइया बिफाजोंसो उल्था उल्थाबाव नोंखौना जाबाय हैगोन आं मोसौ हैगोन बोरमा हैगोन गासिबो हैजोबगोन आं दा फैनानै नोंखौ बिसिनायाव नुनो मोननाय नङा नुनांगौबा दिगदारसो दं है एफा मोजां सिमां नुफुनायाव आरो बे मोजां सिमांफोरा मानो फुङावल' फैयो डिस्टार्ब खालामग्राफोरा ओरैनोबा जोबखाया फुङावल' मोजां सिमाङा फैबाय थायो र' दसे उन्दुफिनना थाफिनि नामा आं नुफिनो नामा सिमांखौ ओइ दुमफाव सना सिमाङाव फैफिनदो प्लिज अननानै दुमफाव सना आंनि जिउ आरे दाबो उन्दुगासिनो दङ ना ओइ साला बिफायाबो मानोसि दुसमनब्रा बिहामजो मोननो लुगैदोंना लुगैयाखैब्रा बेलाय साला फिसालाखौ थालिर बिफां गायजा होसिगोनसैलै बियो मोसौ हैथां बोरमा हैथां होनै मालै आसोल मा अख्रां नायदावबाय थाखो बेसेथो बेबायदि हारसिं थाबावनो मोनबायलै आं सिख्लाफोर जेव थानानै बुहुमाव सासेबो सिख्ला मोनाबा बेखौ आं मा सानना लानांगौ आं गावखौनो बुंलाय मा सानना लानांगौ आं मालाय गोदान बोसोरनि जरा बेरायलायसिगोनलाय पिकनिकफोराव ज' थांलायसिगोन फेसबुकआव फट' होलायसिगोन ओमफ्राय जोंहा नायनानै कमेन्ट हरग्रा नाइस कापोल बिउटिफुल जरि होनलायलायनानै आरोना बेनोथ' जाबायलै जोंना मालायनि फट'फोराव कमेन्ट हरग्रा दुमफाव अनजाथावालाय माथो जाखो खन्द' प्रप'ज खालामबाबो माथो एक्सेप्टखौनो खालामाब्रा फागियालाय होमबा माबायदि प्रप'ज खालामामोन प्रप'ज खालामनायाबो बिराद रोखोमनि थायो नामा बेथ' आरो मालाय बोरैबा स्टाइलनि प्रप'ज खालामबासो मोजां मोनोनो माथो दाना माबा बुस्थुफोर लालायनासो प्रप'ज खालामोबालाय ओहो आइडिया मोनबाय आं आइडिया दुमफावाथ' बिराद मोजां मोनोलै अमा बेदर लानानै ना बेखौ प्रप'ज खालामनो थांनोसै अमा बेदरजोंनो बे मोनसे इउनिक स्टाइल ब्रा गोदान स्टाइल बियो आंनि स्टाइल माने बम्ब्र स्टाइल बेयाव थाबाय थाबा जानाय नङालै टिउसन जौ बथलसो होगोन आं नोंनो माबा लायनोसै अमा बेदर लायनोसै ओमफ्राय प्रप'ज खालामनोसै दुमफावखौ अके आंनालाय मोनलोंबानो जाबाय नों आंनि अमा बेदरखौ जानानै दोननाय नामासै आयौ आं अमा बेदरखौनो जाया बोरै जानांगौ जाखो माथो अमा बेदरखौ खोबनानै दोननां खुरैया माथो गैया सोर जालांखो बेबा नङाबा माबायदि खोबनानै दोननाय बाला अमा बेदर मोनजाया आं दा मा जानांगौ दे फाराम अमा बेदर खोबनानै दोनबाय आङो माया जानानै थांखो दे आथिं गोनां थां माथां सोर जानानै दोनो हाया आयु आंहा अमा बेदर मोनजायाबानो बोरैबा मोनलायलायथारो गोसो गोरबोखौ जानो गारदो ना मानसि जायो बेफोरबायदि बेदरफोरखौलाय खबरदार हापां अमा बेदरनि सायाव नों जेबो नेगेटिभ कमेन्ट्स होनाङा अमा बेदरा जोंनि बर'नि जिउ जारिमिन हारिमु गासिबो अमा बेदरावनो नांनानै दङ हाबाब आंलाय मा होनखो आंलाय जानाङासो बुंदों नोंखौ बुंनोनो नाङा नोङो जानाङाखौनो बुंनो नाङा नांगौबा जानांगौसो बेसेबां टेस्टि जायो अमा बेदरनि टेस्टिया नों मा बुजिनो हापां अमा बेदरनि गोथावानो आयौ मिलौलायो सांग्रेमा फिसा खारलायलायो खर'थिंजाय गावखौनो सोरगोआव थानाय बायदि मोनलायलायो बेनि गोथाव टेस्टिजों हाय रे अमा बेदर बेनिखायनो नोंनि मोदोमा बिराद गिदिर अमा बेदर जासुलिखायनो नों आंनि मोदोमावसो थांलायबाय ओइ नों अमा बेदर जानालाय हारा गोजा थेंगन गन एकदमबारे फु होनना बुंगासिनो उरायलांखागोन देहाय दे जेबो होनथारलां दे जा अमा बेदरखौनो जा नोङो औ जेबोबो होनखानाङा जोंफोरा बेसेबां मोजां मोनो अमा बेदरखौ नों मा बुजिनो दुमफाव बयजोंबो अनजाथाव मा जाफैलायखो नोंहालाय जाम्बि हामगौ आरो बेबायदि गोखा समावबो बुंनो थ' ओरैनो फैखायाखै दा माबा मोनसे बुंनोसो फैदों खर' जानोसो फैदों नङा होमबा
नोंनि गोसोखौ खावनो फैदों आरो आंनि गोसोखौ नोंनाव दोननो फैदों होनदों नों जाम्बि खोनासंजोब्रा खोथाखौ मानो इसेबां गुदुं नोंलाय मानो एसे गुदुं आं दिनै नोंखौ प्रपज खालामनो फैदों मिन्थिबाय प्रपज बा बब्र खोनासं आं दिनै नोंनि मोजां मोननाय बुस्थुखौ लानानै फैदों आसा खालामो नों आजावगोन सन्दला लानानै फै आयु अमाखौ लाना फैबाय बाय दुमबाव सना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंनि मोजां मोननाय गाज्रि मोननाय आं गासैखौबो ताल लाजोबो बेनिखायनो आं दिनै अमा लानानै फैबाय आसा खालामो दुमफाव नैबे अमाजों लोगोसे नों आंनि अननायखौबो अरायनि थाखाय आजावगोन दुमफाव आजावदो हेमा बमब्र नों मानो बिदि खालामखो नोंनि कमजोरिखौ आं मोनथिबायब्रा दुमफाव नोंनि कमजोरियानो जाबाय अमा बेदर नों अमा बेदरखौ बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो अमा मासेखौनो होफैस्राबाय आं नोंनो आलै गोसो लायनायफ्रा एक्सेप्ट खालामलायदो आं अमाखौ दिरुंखौ हमबाय थानो बाबाय हट सट आं नोंनो ओरैनो जुमाय होनो नागिरदों नामा दे सना आंनि अननायखौ नाजावदो बमब्र नों आंखौ अमा लालायनानै प्रपज खालामफैबाय नों इसिबां मोजां मोनो आंखौ बमब्रमा आंनि गोसोखौ दिनै नोङो मा खालामखो अमा मासे लानानै नों आंखौ प्रपज खालामफैबाय आं दा हाबो होनथ' जाया नाबो होनथ' जाया मा खालामखो नों बमब्र बेफोरखौनो होनो टुरु लाभ दुमफाव टुरु लाभ दे एक्सेप्ट खालामदो दा अमाया गलांगोनलै आं हमबाय थानो बाबाय माबार एक्सेप्ट खालामदो दे बुंदो दुमफाव सना नों आंनिनो जोनोम जोनोम जुगे जुगेनि जानानै थागोन ना अमा बेदर जाहोबाय थागोन ना हो बमब्र औब्रा जागोन नैबे अमा मासे जोबखांबा आरो अमा मासे होलायगोन आं नोंनो होमबालाय आं नोंनि मोजां मोननायखौ आजावबाय दुमफावबो मोजां मोनजेनबाय जोथोलायजेननायनि मोजां मोनलायजेननाय